खुलुमबाय लोगोफोर welcome back to my channel. My name is Fwilao Basumatary. How are you all? All is good. गासिबो मोजाङैनो दंना लोगोफोर? So I am fine. आङो मोजाङैनो दं लोगोफोर. So today दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे टपिक लानानै फैलायबाय लोगो नोंथांमोन. So दिनैनि जे टपिकआ forget and forgive. बिनि सायाव आं फकास खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानानै फैलायबाय लोगो नोंथांमोन. स' भिडिअखौ स्किप खालामालासिनो दानालासिनो बिगिनिं टु इन्डिं जागायनायनिफ्रायनो लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामलायबाय लोगो नोंथांमोन. आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो, लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो हायोबा हागौमानि शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगो नोंथांमोन. अके, स' आरो आगदा थुनाय थानाय नटिफिकेसन बेलखौबो थुनानै होआखैबा थुनानै लाबानो जाबाय लोगो नोंथांमोन. स' बिदिबा फैदो मेन गुबै आयदायाव लोगो नोंथांमोन. स' forget and forgive. थांनाय बाथ्राफोरखौ सानाबालानो माने फैनाय बाथ्राफोरखौ साननांगोन. स' एक्चुअलि राइट नंगौ लोगोफोर. स' थांनाय बाथ्राफोरखौ नोङो गाज्रि मोनसे जारिमिनफोरखौ बा जाथायफोरखौ नों जुदि लाबोफिनोबा समाजाव माने गुबुंले थासारिया जोबनानै थांनाय नङा लोगो नोंथांमोन. मिथिबायना? स' नों जुदि बे एखे नों जुदि जास्ट हमनानै ला मोनसे बिजाब नोङो पेजखौ नों टार्न अफार बोलानानै जुदि नोङो नायोब्लानो बे सेम बे एखेयानो जुदि बेबा नों समाजाव गुबुंले थासारिया जोबनानै थांनाय नङा लोगो नोंथांमोन. मिथिबायना? नोङो forget give नों जुदि थांनाय बाथ्राफोरखौ नों जुदि लाबोफिनोब्लाबो बा फोरमायनानै होफिनोब्लाबो स' मोनसे नों गुड मोनसे हिस्टरि मोनसे जारिमिनफोरखौ बा जाथायफोरखौ नोङो लाबोफिननानै बा फोरमायनानै होबाबो खहा जानाय नङा होननानै आं सानो लोगो नोंथांमोन. मिथिबायना? स' माबायदिखौ नोङो लाबोयोबा खहा जाया, जेरैजाय आं फोरमायनानै होनो जास्ट माने फोरमायनानै होनो राजा इरागदाव मुंनि मोनसे हिस्टरिकेल मोनसे जारिमिन दंमोन. बै समाव राजा इरागदाव मुंनि राजा दंमोन आरो. स' बेलस्रि होननाय आइजोआ राजाखौ नागिरै सानसेखालि माने राजानि न'आव थांदोंमोन आरो. राजाया बे आइजोखौ नुनाय लोगो लोगो संगालि होननानै सानदोंमोन. बाट नाथाय उनावहाय माने सान्थ्रि गाहायनिफ्राय राजाया मिथिनानै मोननानै माने बेलस्रिया सासे अनेस्ट ओरैबायदि आखुनि गोग्गो आखुनि माने राजाखौ सिबिग्रा अनग्रा हादोरखौ अनफावरि सासे आइजो बेखौ मिथिनानै मोननानै मा राजाया he says I was wrong, बे आंनि गोरोन्थि जाबाय, निमाहा होदो बेलस्रि. स' नोंनि बायदि जि आखुआ सेंग्रा सिख्लाफोरनि जि मोनसे गोसो मोदोमाव नोंनि जिबायदि आखुआ सान्थौ आरो सानस्रिया सेंग्रा सिख्लाफोरनि गोसो मोदोमाव मुगानि उनाव मुगा बेरखांनानै थाबाय थाथों, नैबे बाथ्राखौ बेलस्रिनि सिगाङाव फोरमायनानै होदों लोगोफोर. बैफोरबायदि मोनसे forget give नोङो थांनाय बाथ्राखौ लाबोनानै फोरमायनानै होबाबो जेबो खहा जाया होननानै आं सानो लोगो नोंथांमोन. स' नोंथांमोना सानो ना साना? बा मोजां जादोंना जायाखै आंनि बुंनाया कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर. अके, स' आरो forgive होननानै बुङोब्ला दायो माने आसाम सरकारा स' उन्दै बैसोआव 18 इयार्स माने 18 बोसोर जायैयावनो हाबा जानायखौ माने बे सिगाङावनो माने बे आयेना सिगाङावनो दंखायोमोन. दायो माने नैबेखौ आयेनखौ माने पास खालामबाय बा फोसावनानै होबाय, नङा होमब्ला? स' बेखौ माने 18 बोसोराव जाय जादों बेखौ माने हमनानै डाइरेक्ट माने लानानै थाङो. बेखौ गोबाङानो माने
मोजां मोननाय फोरमायदों लोगो नोंथांमोन आरो मोजांबो मोनदों। मानो होननानै बुङोबा दिनैनि दिनाव गोबांथार दिनै जाय फरायसुलि फरायसुलाफ्रा दिनै जाय क्लास 8, 9, 10 बैफोरबायदि जि स्टुडेन्ट फरायसुला फरायसुलिफ्रा दिनैनि दिनाव मा रेडि दिनै मेरिज दिनै जुलि जानायनि मोनसे रेडि जाबायमोन आरो सोरबाया बैफोरखौ दिनै जाय बैफोरनि जि मोनसे बिमा बिफा बिमा बिफाया मोजां मोननाय फोरमायदों गोबाङानो। मिथिबायना लोगोफोर? स' फर गिभ होननानै माने बे मोनसे आयेनखौ लजिकेलि बा प्रेक्टिकेलि बा साइन्टिफिकेलि बेखौ मा गिभ मोनसे फर गिभ मोनसे सरकारा बे आयेनखौ पास खालामदों लोगोफोर। एक्सुअलि लोगोफोर जुलि जायोब्ला प्रेजेन्ट आरो फिउचार नों प्रेजेन्टखौ नोङो जुदि साननानै 18 इयार जायियावनो नोङो जुलि लादोंबा नोङो मोनसे आयेनखौ नोङो जों बेन खालामनाय जायो लोगोफोर। बे आयेनखौ नोङो सिफायबाय नालाय नोङो उफाय गैया, नोङो मा थांखानांखागोन, नोङो जेलाव थांखानांखागोन, नोङो उफाय गैया। दायो माने नैबे आयेनखौ गिनानै दिनैनि दिनाव मा ड्रप जानो गोनां जादों। माने आङो रावखौबो मोजां मोनलायनाङा होननानै बुङाखै दे लोगोफोर। स' क्लास 8, 9, 10 दिनै बैफोरबायदि दिनै सेंग्रा माने फरायनायावनो हाबा जानो मोनसे रेडि जानाया दिनै स्टप बन्द जानो गोनां जादों लोगोफोर। बेखौ गोबाङानो मोजां मोननाय फोरमायदों आरो सोरनिबा बिमा बिफाया। स' बिनिखायनो लोगोफोर लेटेस्ट माने इनफरमेसना आलादा लोगोफोर आरो प्राइभेट एन्ड पाब्लिक थाखायो। स' माबायदि भिडिअखौ नोङो प्राइभेट होनांगौ आरो पाब्लिक होनांगौ, बेनिखायनो बी केयारफुल। स' थेंक इउ स' माच लोगो नोंथांमोन। थेंक्स फर वाचिं। बी विथ इउ एभ्रिथिं लोगोफोर।